Hai लोगोफोर खुलुमबाय नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दा आङो चेलेन्जनि भिडिअ लानानै फैदों फुचका जानायनि ओमफ्राय लोगोजों आंजों चेलेन्ज खालामगोन आरो ओमफ्राय जों दा समान समान नै 9टा लाबाय आरो फुचकाखौ बेयाबो 9टा आंबो 9टा ओमफ्राय चेलेन्जआवहाय जाय जेनो नैबेखौ जानांगोन आरो बानलुखौ थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर नै जों टाइमखौ 2 मिनिट लागोन आरो ओमफ्राय स्टार्ट खालामनोसै स्टार्ट आखाइजों सागोन लोगोफोर Bambu tangan nenek itu dong, kalau pernah dapat. Wangi coba. Ambil apa? Enggak jalur. लोगोफोर आं देरहाबाय आंना मोनसेल' थादों आरोना बेना मोनथाम थादों आं देरहाबाय लास्ट जाबावसै ओमफ्राय टाइमाथ' जोब्बाय आंना मोनसेल' थादों ओमफ्राय बेना मोनथाम ओमफ्राय बे जेनबाय आरोना बियो बामबु जानांसिगोन लोगोफोर ओमफ्राय बे बांद्राय बामबु जानो हाया दे ओमफ्राय थेवब्लाबो बे जानांगोन उफाय गैया दिनै जानांगोन बियो नोंथांमोनहा नायनानै फैदो बिदिबा लोगोफोर बामबु जानायखौ नायदो लोगोफोर ओमफ्राय दा आंनि लोगोआ बामबुखौ जानानै देखायसिगोन बेहा पानिशमेन्ट मोनबायना ओमफ्राय दा जानांसिगोन आरो बे मानसिया बांद्राय बामबु जानो हाया ओमफ्य थेवब्लाबो बे जानानै देखायनांगोन नोंथांमोननि सिगाङाव बे आंजों हायाखैना चेलेन्जआव रेडि जानानै देखायदे संख्रिबो गैया माबा गैया जानांगौ दे संख्रि मोनजाया ओरैनो बामबु गोजा उदैनो देखाय जानो हाया बियो apa buat? Bisa bok. Dia kan siapa dia? Apa lu buat? Halabio. Dato जोङो चेलेन्जखौ खालामखांबाय ओमफ्राय चेलेन्जआवथ' आं देरहाबाय ओमफ्राय लोगोआ जेनबाय ओमफ्राय बामबु जानांबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोजां मोनखो इन्ट्रेस्ट मोनदोंबा कमेन्ट हरदो मोजां मोनदोंबाबो कमेन्ट हरदो आरो आंनि भिडिअखौ नायनानै लाइक खालाम
आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आंखौ सापर्ट खालामदो नोंथांमोननो आङो बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरो नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट हर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर